हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। फैदो लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों बैसागु बोथोरनि बार। लोगोफोर, नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों लासित बर' आरो संगिना बर'। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मनज देबनाथ आरो पंकज बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नायनानै लानो हागोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिग्राय दैमारि। बे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों रेखा बसुमतारी आरो खोरोम बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नायनो हागोन। लोगोफोर, नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों केपचार पारफेक्ट स्टुडिअ। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो।